लं ट्राइबेली दला त्रिपुरा 48 करमसरानि बिसिङाव खबजाक नालकाता बिसि ताई करमसरा बिसि ओ काइनि बिसि ओ लुकुरावनि तामो तामो जुंगाल तंहनै हायनो हाय थांगै विजिट खलायिखा एमएलए पलदांसो ताई मनो आदि ब्लगनि भिडिअ विजिट देबरमा आकसं कक्तमान बिसिति सेमानखा 82 माइल बाजारनि सिमिं बुद्ध सिंह पारा थांला सुखायतमनि लाहार बेलेखनो लाहार हामिया ओ लाहार हामियानो तैनो लुकुरावनि थांला सुखायनायनि जुंजाल ओ जुंजालनो खोनावैनो थाङै नायमानि एमएलए बरमगोनां पलदांसो ताई मनो आदि ब्लगनि भिडिअ विजिट देबरमा फियाबा खापांताव ताई बोसं गोबांमा एमएलए गोबांमा मिनिस्टार अंगै थांखा आगिवो बरंनि ओ कामिं आमचिनि ओ लामारावनो थांगै खरकसा फाना नायनाय केरै बरंनि मकलनि मुक्तिनो हनाय केरै बरंनि जुंजालनो केबो बुजिनाय केरै बरंनि जुंजालनो केबो थांनायनि केरै पुइला बरमगोनां पलदांसो एमएलए ब थांमोन यागुलो तिनि आमचानि लुकुरक बेलेखिनो खा कसम जाखा खा कतं थक जाखा ताबुले सिनि लामा जुंजालक याखाकसेवानो तेकिसा हामचिवानो हनै 10-12 बছর बरक अमा हाइखिनो लामा हाइनातै हिमै मा तंलायजावो फियाबा 10-12 बছর कावै थांमोन यागुलो खा गोनां एमएलए माया गोनां एमएलए बरमगोनां पलदांसो तिनि कामिं आमचायो थांगै विजिट खालायमानि यागुलो लुकुरक तिनि बेलेखिनो तंथक जालायखा ताबुले सिनि लामा जुंजाल याखा गाना हनै अबुनो पुइला पलदांसो थांनायमानि मांफिलि नायनायदि अ कक्तमा Buta sing boja ni simi. Mina sibi ajal ni simi. Oh, tamu lama bete hai condition bete hai tumani. Lama hamnya जों lama dabir खायो जों थांफाय अथ गथ गारि भारा हर साल नि माया नां Ini sabab fai ni kan. पलदांसो चेयरमैन इंगो एमएलए MLA. ओमफ्राय Tini nong no bo oje lama fai nai fai rina ni tu nong bekhani bai bete hai kematong. हामबाय मा दंता हामका Nini bung tamo? कर्न श्री देवन Gendor lagi lama hamya puro gendor sakam hospital lo bagai tanglai dongsa. इगो कस्त बस्त खायनो बालाय सबलाय मा थांता लामा करै Agini MLA ron nong abde. नायफाया दिनै जसे जोंनो नायफायो Bahai kematong kana. सान्त्वनाखाय मा तहा सान्तिखाय मा तहा जों जाहाथे हसाल जोंबो नांगौलै Asik bosor MLA calangka kebang ma phailangka haiba naifia नाया kuna. के मासा नाया Bosor rombo lama jengjal kalai tuman do. काहा অনেক বছর সেঙ্গা কিষান নবদে খাইয়ে 10-12 বছর কাহা 6-7 বছর তলকা অ নগরে লামা খাইয়ে অ লামা তহিত লাংখাং গাই সুপ্লাই जाते हैं पूरा ईद जों आसखे कष्ट खाय तहा जानजार बारना करना है ईद खोइत लांगो थाबा खाना है ए को ईद से बोइत लांगन Biang tini naik kipurma yagulo tam rong jaka. Ini जों 3-4 लोकेशनाव थांलायगा ब्रिक सइलिं डेमेज संजाक लामा कसाम ओमफ्राय स्कुल वाल स्कुल बाउन्ड्रिज स्कुल फिल्ड्स गमा फांक्शन खायां दंबायखा डेमेज संजाक कयटा नेचारेल कैलेमिटीज नि बागै डेमेज संखा कयटा कसामनि बागै इंखा ओमफ्राय अ स्कुल बो अनेक कसाम 2005 आव दंमानि ओमफ्राय अ स्कुल बो रिपेयरिंग दं ना दंबायखा ओमफ्राय आपनो ओवरऑल कैसा चिनी मोनो आरडी वीडियो बाय जों विजिट खालामदों